खुलुमबाय रायजोफोर आं बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर 37 सिडली बियाबाव बाय इलेक्शन जानो थांगासिनो दङ एबा उफुरिया बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बे उफुरिया बिसायख'थियावहाय 37 सिडली बियाबाव सोर बिजाथिया देरहामारगोन हबे दोलोनि बिजाथिया रायजो राजाफोरनिफ्राय भट मोननानै देरहामारगोन बेखौ जोङो फैबाय थानाय समावसो जोङो मोनथिनानै मोनसिगोन नङा होमबा रायजोफोर दाथ' गोबां दोलोनि दैदेनगिरिफ्रानो जों देरहागोन जों इसिखिनि भटआवहाय जोङो देरहागोन बेफोरबायदिखौथ' गोबां राजनीतिक हान्जानि दैदेनगिरिफ्रानो बिसायख'थिनि सिगाङावहाय रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंखायो नङा होमबा नाथाय रायजो राजाफोरनि थाखाय जाय बिजाथिया मोजां खामानि मावनानै होनो हागोन बे बिजाथियासो रायजो राजाफोरजों अनसायजागोन एबा बिसायख'थियावहाय रायजो राजाफोरनिफ्राय बांसिन भट मोननानै देरहानो हागोन रायजोफोर बे उफुरिया बिसायख'थिखौ लानानैनो दिनै इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिपखौ जोबजासिम नायनानै लाग्रोदो जोंनाव उफ्रा बिसायख'थियाथ' जेबो गैया बाव माने इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेरावनो कन्टेस्टआ जागोन बेयो मोनसे फ्रेन्डलि मेच बायदि जोंनि इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेरावहाय जोंहा सावरायनायाबो सोलिबाय थादों आरो सावरायफुबाय थानाय गेजेरावनो नैबे जोंहा सिडलीनि जे बाय इलेक्शन बे फैबाय जखन दा जोंहा बेयो मोनसे फ्रेन्डलि कन्टेस्ट बायदि जानानै दङ आरो बे फ्रेन्डलि कन्टेस्टआव जोंहा एमएलएआ जिहेतु इउपिपिएलनि खामोन आगोलावनो एबार इउपिपिएलनि जे बिजाथि जोंहा आदा निर्मल कुमार ब्रह्मआ गोबां बिबांनि भट लानानै गोबां गिदिर मार्जिननि गेजेरजोंहाय सिडली जे उफ्रा बिसायख'थि बेखौ जोङो इउपिपिएलआ देरहानो थांगासिनो दङ बिपिएफआ गोहोम गोग्लैनाय नङा बिपिएफआ गोहोम गोग्लैगोन होननानै आं सानाखै मानो होनोबा रायजो राजाफ्रा खुंथाय गोहोआव जायफोर हान्जाफ्रा थायो बेजोंनो उफ्रा बिसायख'थियाव थायो गतिके बिपिएफआ गावनि हान्जाखौहाय फोथांनानै लाखिनो थाखाय गावनि हान्जानि वार्कारफोरखौ हमथानानै लाखिनो थाखाय बे बिसायख'थिखौ गेलेदों होननानै आं मिथिदों बिथांमोननि सर्सनिफ्रायहाय बिथांमोना गावसिनि वार्कारफोरखौ हमथानो नागिरदों आरो माखासे भटारफोरखौ हमथानो नागिरदों बे गाज्रि नङा जों इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव मोनसे फ्रेन्डलि कन्टेस्टआवनो जागोन नाथाय इउपिपिएल बिजेपि आरो एजिपिनि जे एनडिए केन्डिडेट जोंहा आदा निर्मल कुमार ब्रह्म बियो गोबां हाजार गोबां रोजा भट लानानै जे मार्जिनाव जों देरहानो थांगासिनो दं जिहेतु इउपिपिएल आरो बिपिएफ सावरायनाय खोथाया बेरखांबाय थादों नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे सरकारखौ नागारनानै फैब्लासो सावरायनाया दावखोबाय थागोन होननानै बिथाङा साननैसो सिगां बेथ' आदा हाग्रामा महिलारि सारनि जे बुंनाय बियो एसे ओंथि गैयै जादों बिथाङा मिडियायावहाय एसे हमथा बुङोबा मोजां आं खावलायदों बिथाङा जोंनि जोबोद सिनियर मानसि बे गिदिर सासे दैदेनगिरि बिथाङा बर' हारिखौ गोदोनिफ्रायनो दैदेनबोनाय गतिके बिथांनि खुगानिफ्राय जानला मोनला बाथ्राफ्रा बियो समाया गतिके बिथाङा हमथा बुङोबा जोबोर मोजां जायो जों बिथांनि जोबोद जुनियर मानसि जों बिथांखौ सुबुरुन होनो समाया खिन्थु दिनैहाय बिथांमोना बिपिएफआबो फ्ल'र क'र्डिनेसनावहाय जोंनि एनडिएजोंनो दङ एसेम्ब्लिनि फ्ल'र क'र्डिनेसनाव साथाम बिथांमोना एमएलए दङ रबिराम नार्जारी आरो बे उदालगुरियाव सानै दङ सासे सरन बर' आरो सासेया मा नाममोनलाय जोंहा बुंलाबाय थाग्रा मिडियायावहाय बे सासे एमएलए दंबावो बिसोर साथाम दङ साथामाबो जोंनि एनडिएनि फ्ल'र क'र्डिनेसनाव बिथांमोना एनडिएजोंनो दंफायो आसाम एसेम्ब्लियावहाय गतिके बिथांमोनाथ' नागारनानै फैयाखै आरो जों सरकार सालायफुबाय थानायाव मानो नागारनानै फैनांगौ जाखो नागारनायनि बाथ्रायानो गैया आङो बिथांखौ बुंनो लुबैदों 2025 मायथाइनि डिसेम्बर दानसिम जोंनि एनडिएनि जे सरकार जोंनि बिटिआरआव सोलिबाय थागोन 2026 मायथाइसिम आसामनि जे सरकार एनडिएनि सरकार इउपिपिएल बिजेपि आरो एजिपिनि सरकार बे सोलिबाय थागोन आरो निउ दिल्लीयावहाय जोंनि जे एनडिएनि सरकार जोंनि इउपिपिएलजों मदद होजानाय बिजेपिनि जे सरकार आरो मानगोनां जोंहा नरेन्द्र मदि बिथाङा दैदेननाय जे एनडिए सरकार बियो 2029 मायथाइसिम सोलिबाय थागोन गतिके बेयाव ओंखारबोनाय बा माबानाय बेफोर जेबो जानाय नङा जोंनि सावरायनाया जालांबाय थागोन जोंनि ओनसोलनि जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जोंनि बर' माहारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय जोंनि बर' माहारिनि राजखान्थियारि गोजों इयुननि थाखाय सावरायनायाबो थांबाय थागोन दा सावरायफुनायनि गेजेरावनो नैबे उफ्रा बिसायख'थिया फैदों उफ्रा बिसायख'थियाव जिहेतु इउपिपिएलआबो आरो बिपिएफआबो मोनसे राजखान्थि हान्जायाथ' बिसायख'थिखौ गेलेखानांगोन जेब्लासिम सावरायनाया मोनसे जोबथा थाखोसिम सौहैया अब्लासिम बिसायख'थिखौ गेलेनांगोन राजखान्थि हान्जाया बेयाव गाज्रि मोनलायनायनि बाथ्रा गैया नाथाय बिथांमोनखौ आं खावलायदों बेखौ मोनसे फ्रेन्डलि कन्टेस्ट होननानै हमना लादों बिथांमोना जोंबो बिदिनो फ्रेन्डलि होननानै बेखौ माने साननानै लादों इउपिपिएलआबो आरो जिहेतु जों इउपिपिएलआ एनडिएनि मदद मोननाय मोनसे हान्जा बिजेपि आरो एजिपिनि मदद मोननाय हान्जा जोङो गोबां बिबां रायजोफोर राजु नार्जारी बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिपखौ नायनानै नोंथांमोना मोनथिखाबाय रायजोफोर दाना फैदो गर्जन मोसाहारि बिथाङा दिनै खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना जोबजासिम नायनानै लादो चिरां जिल्लानिनो बिथाङा
प्रेसिडेन्टखा जिल्लानि डिस्ट्रिक्ट बिथांनो होनाय जाबाय बिथाङा सासे खोब मोजां आब्रुथि गोनां सोद्रोमा रावजोंबो दाय फोदो गैया गोबाव सम कंग्रेसआ जेब्ला बै समाव थोर थोर खुनुरुखुम मिरौ जिरौ गसंथानानै दंमोन बे समावबो सन्जिब बहारि बिथाङा चिरां जिल्लानिनो डिस्ट्रिक्टनि आफादगिरि महरै बिथाङा पार्टिखौ बासिना लाखिदों बेखायनो जों बयबो सन्जिब बहारि बिथांनो टिकेट होनायाव गोजोननाय मोन्दों आरो आसा खालामदों भगबानाव जों बेखौनो बिदों इसोरनाव आफा अबंलावरिनियाव जाहाथे इसोरनि अननाया बिथांनि सायाव थायो रायजो राजानि बोर आशीर्बादा बयबो जाहाथे बिथांनो भट होनानै जयजुक्त खालामो बेखौनो आसा खालामदों बेसेबांसो भट लानानै देरहागोन देरहायैखौ जोङो बेसेबां लागोन देरहागोन बेखौ जों होननो हाया मोनसे एंगोलाव जोङो देरहाथावथाव मोनदों माने इउपिपिएलनि जे भटार्स टारगेट बिथांमोननि भटआ खोब गावगोन जों मिथिनायाव आरो बिपिएफनि भटआबो एबाराव गावगोन थांनाय लकसभायाव नंगौ नोंथांमोना बेखौ रुजुनो हागौ लकसभायावथ' चिराङावहाय कंग्रेसआ खोब खम मोनदों किन्तु खारना बेबो जे जों बयबो मिथिबाय जे बिपिएफआ केन्डिडेट जानानै बा देरहालाङोब्ला मा मावगोन आरो इउपिपिएलआबो मा मावखो जोङो नुबाय जयन्त बिथाङा एमएलए भटखौ गारनानै एमपि दाराबाय देरहालांबाय एमपि जानानै बिथाङा हारिनि माबा मोनसे बाथ्रा बान गोनां बाथ्रा बुंदों नामा बे ओनसोलनि मानसिफ्रा गोबाव बोसोरनिफ्रायनो एनडिएफबिखौ लानानै हारिनि थामोनथाखौ लानानै दावहा नांबोनाय स' मानसिफ्रा जेलाव दङ दा बिथांमोननि सोमोन्दैथ' जोंहा जयन्त बिथाङा जेबो बुंथ्राखै दा बेखायनो रायजो राजाया बयबो मिथिबाय जे मा इउपिपिएल मा बिपिएफ मोन्नैबो एखेखा रायजोनि खामानि मावा बिथांमोना बोरैहाय एमएलए बोरैहाय एमपि जानो मोनगोन बेखौल' नाजाबाय थायो दा बेखायनो रायजो राजाया बयबो गोसो सोलायदों जे जोङो एबार होयोबा कंग्रेसनो होगोन कंग्रेसआ रायजो राजानि जानानै बुंगोन एनडिएफबिनि सिअ'खौ लानानै बुंगोन आरो बे ओनसोलनि जौगानो थाखाय बाथ्राखौ बेखायनो जों आसा खालामदों एसे मार्जिन लानानैबाबो जोङो देरहानायनि चान्सआ दङ इउपिपिएलआ बे उफ्रा बिसायख'थिखौ बिसायख'थि हिसाबै लायाखै ओमफ्राय गावसोरजों कन्टेस्ट जायोबाबो बिपिएफआ जों कन्टेस्ट जागोन होननानै बुंदों मा बुंदों नर्मालि बेनोखा कंग्रेसखौ बिथांमोना मोनसे फिसा दोलो होननानै सानो किन्तु बे फिसा दोलोआनो जे मालाबा गिदिर रल लायो थांनाय बारावबोथ' बिथांमोनहा कंग्रेसखौहाय बेबायदि सानाखैमोन नाथाय इलेक्सन जै नांनाय लोगो लोगोनो नमिनेशननि उनावनो कंग्रेसआ ओरैबायदि दोहौ लादों बिथांमोना कंग्रेसखौसो गिबाय थादों दा बेखायनो जों बुंनो हाया बबेनो बारा बबेथिं बारो दा आसा खालामदों एसे मार्जिनावब्लाबो सन्जिब बिथाङा देरहानांगौ होननानै इउपिपिएलआ बुंदों 31 सिदलियाव कंग्रेसआ जेबो गोहोम खोख्लैनो हाया होननानै बुंदों इउपिपिएलआलाय मा बुङो मा बुङा प्रमद बिथाङा बेखौ बुंखागोन किन्तु गावसोरलाय माथो मावदों नायबानो जाबाय इलेक्सनखौ गेलेलायनोसै सोर बेसेबां भट बांसिन लानानै देरहायो एबार इउपिपिएल देरहायो ना बिपिएफ देरहायो ना गर्जन देरहायो समा मोनथिसिगोन समा फोरमायथोंसै